Welcome back to the channel Sikon creators YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबावबाय। गोबाव सान जाबायमोन नोंथांमोननि गेजेराव नुजाथिनो हायिया बा भिडिअ लाबोनो हायिया। स' बिनिखायनो आं नोंथांमोननियाव निमाहा बियो। दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव नुजाथिनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों, आरोबाव गोजोननाय मोन्दों आसामाव मोनसे गोदान आयेन खोनानानै बा आसामनि मोनसे गोदान आयेनखौ खोनानानै, जाय आयेनखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सान। स' बिदिब्ला गोबाव खालामालासिनो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि, let's ग। 1 इयारनि थाखाय आसामाव तम्बाकु बेन जाबाय। स' तम्बाकुखौ बेन खालामनाय जाबाय 1 इयारनि थाखाय। 27 नभेम्बर 2019निफ्राय बे आयेनखौ लागु खालामबाय। स' आं जोबोद गोजोननाय मोन्दों बे आयेनखौ बाहायनायाव, मानोना जोंनि फरायफुबाय थानाय फरायसा बिथांमोनाबो गोबाङानो फेग्रा मुवा बाहायबोनो हमदोंमोन। स' आं बन्द' खालामनायावहाय जोबोद गोजोननाय मोन्दों। नोंथांमोना माबायदि मोन्दों? नोंथांमोना नोंथांमोननि मोन्दांथिखौ कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। मोजां मोन्दों ना गाज्रि मोन्दों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। जायफोर बिथांमोना बे आयेनखौ मिथियाखै बिथांमोना निउसफोराव नायनानै मोजाङै बुजिनानै ला, आरो जायफोर बिथांमोना मिथिनानैबो बुजिनानैबो बेखौ स्रोद स्रोदै फानो आरो स्रोद स्रोदै बाहायखोमायो, अब्ला नोंथांमोना बोरैबा जुदि हमजाबायोब्ला, बोरैबा हमजानांगौ जायोब्ला नोंथांमोना जानो नांगोन गोजाननि आलासि। स' मिथिनानै लानानै मोजां खामानियाव बाहायनाया मोजां, गावनिनो सेफटि। स' बिनिखायनो आं नोंथांमोनखौ गावबा गाव नोंथांमोनखौ खावलायनो सानोदि नोंथांमोना निउस मेडियाफोराव नायनानै मोजाङै बुजिनानै लानाया गाहाम। बे बेन खालामनायखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों। स' दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो अन्नानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर, आरो भिडिअखौ मोजां मोन्दोंब्ला लाइक खालामनानै हो, जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो हायो। आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों, स' बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां आरो खाथिनि बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ होनायनि नटिफिकेसनखौ नोंथाङा थाबैनो मोननो हायो। स' दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जै बर' हारिनि जै, बाय बाय।